PIL petitioner murdabad, murdabad, murdabad. PIL petitioner murdabad, murdabad, murdabad. Amak lage shanti, shanti, shanti. Amak lage shanti, shanti, shanti. बर'नि थामथि गोरोबथानि हेंथायै PIL होनायनि सायाव धेमाजि जिल्ला एबसुआ खुद्रिनानै पेटिशन बिलाइ आरो मुसुखा सावदों। गुबुन गुबुन जिल्लायाव PIL होनायनि सायाव खुद्रिसारनाय बायदिनो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव दिनै धेमाजि जिल्ला एबसुआ बर'नि थामथि गोरोबथानि हेंथायै PIL होनायनि सायाव दिनै खुद्रिनानै पेटिशन बिलाइ आरो केस होग्रा मानसिफोरनि मुसुखा सावदों। बर'नि गासै रादाबसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिगोरबाय। दिनै आसाम नाङैनो बिटिआर एकर्ड थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि माखासे माहारियारि आफादफोरनि NBBनि मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव 2020 मायथाइनि 26 जानुवारियाव जा मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे गोजोन गोरोबथाखौ लानानै दिनै बड' राइटार एकाडेमिनि हेफाजाबजों जा मोनसे गुवाहाटी बिजिरसालियाव गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे PIL केस होदों। बे केस होनायनि हेंथायै जोङो दिनै बर' फरायसाफोरा आसाम नाङैनो बिथांमोननि हेंथायै बिथांनि जा मोनसे पिटिशन फाइल सावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसाफोरनिफ्राय खावलायनो सानदों जाहाथे जाय बिथांमोना बे PIL केसनि हेंथायै पिटिशन फाइल होदों बिथांमोना उइथड्र खालामना लानांगौ। लोगोसेनो बर' हारि जौगानायनि बर' समाजनि माखासे खामानि मावनांगौनि थाखाय बिथांमोनाबो बाहागो लाफायो। सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि जा एकर्डनि MOS मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जा फैफानाय दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय खामानि मावनांगौ। जों बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायहरो आरो बिटिआर एकर्डजों लोगोसे जों बिटिआरनि बाहेराव बड' कस्टल काउन्सिल बे काउन्सिलनि जा मोनसे काउन्सिलखौ फुल फ्लेजेड दाफुंनाय भिलेज नटिफिकेसन खालामनायजों लोगोसे समाजनि दाफुंनाय बे हाबाफारिखौबो गभर्नमेन्टआ थाबैनो मावफुंनांगौ आरो बे दाफुंनानै इलेक्सन बिसायख'थि खालामनानै जोंनि समाजखौ जौगानायाव समाजनि दावगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनायाव हेफाजाब मोनो जों बेखौ खावलायगोन आरो गभर्नमेन्टखौ जोङो आसाम गभर्नमेन्ट मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों खावलायगोन जाहाथे जोङो बेखौ मावफुंनानै थाबैनो बिसायख'थि खुंनायनि राहाखौ खालामनो हायो। PIL होनाय जादों बिनि सायाव नोंथाङा राजखान्थि सानो नामा? दा बेयावथ' माबा मोनसे राजखान्थि षड़यन्त्रफोर थानो हागौ जों मिथिस्लाबा निस्सय बिदि थानायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जादों जानो हागौ। जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायगोन जाहाथे जाय बिथांमोना PIL केस होदों बिथांमोना उइथड्र खालामना लानांगौ आरो बर' समाज जौगानायनि थाखाय बर' हारिखौ दावगाहोनो थाखाय बयबो जयै खौसे खामानि मावनांगौ। सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ फोजोबनांगौ आरो जोंनि जा दफाफोर एकर्डनि गेजेरजों दा जों दफाफोर मोनबोदों जोंनि मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव जा मोनसे लिरनाय दङ जा जौगानायनि बिथिंफोर बेखौ मावफुंनायाव बयबो बाहागो लानांगौ होनना जों खावलायगोन धेमाजि दाथ' जेंनायाथ' जाया जाबाय थादों नाथाय जोंनि बे जेंनाया बिटिआर ओनसोलनिफ्रायनो सोमजिबाय थादों आरो जों बेयाव खावलायगोन बिटिआरनि बाहेरनि बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे बैफोर जेंनानिफ्राय जोङो गोजानाव थायो आरो जोंनि बेफोरबायदि जेंनाखौ खालामनो आरो माबाफोर समस्या जादोंबा सावरायलायनांगौ। सावरायलायनाय आरो सोरनिबा गेजेराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा माबाफोर थानांदोंबा आसि दिन्थिलायना होनांगौ। दिन्थिलायनानै सावरायलायनानै समाधान खालामना लानांगौ आरो गोजोननि थाखाय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय बयबो खौसेयै खामानि मावनांगौ जों बेखौ खावलायगोन। बे PIL खौ बोखांनो लायाबा नोंथांमोना माबाफोर उनाव माबायदि हाबाफारि लालांगोन? बिथांमोना जाहाथे बे PIL खौ बोखांना लायाबा उननि समाव जों बिनिफ्राय गोख्रोंसिन हाबाफारि लागोन आरो जोंनि जा मोनसे मुभमेन्ट बे मुभमेन्टआ सोलिलांबाय थागोन।